दिनै सिरियाल नुवाखैलै सिरियाल नायनो रोङासै दिनै बावबाय आलासि फैनानैहाय फैफिनदो सनाफोर दासो हाबफिनदोंना मा मोजां मोनो नों सिरियालखौ गासिबो जि खयबार नायखो नोङो बैबारावबो नायजोब्बाय नों फुल एपिसड दाबो 261 सिम नायदों दिनाव मोनथाम हरोना दाना रावबो गैयासै नै दहाय साब्रै ना साबा जाबायमोन दाना रावबो फैयासैना 1 मिनिट थालायलायबाय फैदो डेभिडमोन नै डेभिडआ फैफिननाय आब' आङो माबा फैबाय दै मोखां नुनाय फैबाय आरो मोखां नुनाय फैबाय ओमफ्राय माबा मैयानि बायदि क्लिपखौसो होथेदों आङो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ डेभिड आगै मा ओंख्रि जानानै फैखो आगै आङो थारमाने मबाइलजोंसो माबाजों सापर्ट होनो नागिरदोंमोन आरोना मा होनो मोनबा आइडि दंमोन नालाय आंनाव होमबालाय आं बैयाव रायज्लायनोसै बाव दावरावखौ खोनासंनो हायाबा आयु नाफामसोनो मालाय सोर सोर दं कमेन्ट खालाम मुसारियाबो थाम्फैसो हाबजोबोहाय जोंना अस्थासो हेमेन बसुमतारी लाइक थेंक इउ हेमेन बसुमतारी वेलकाम मा ओंख्रि जानानै फैखो गुमैया रायदों नामा रायाखै माने गावहा सिरियाल नायदों नालाय ओमफ्राय आङो दावराव रायलायदों नालाय सिरि था होनदों आरो गावहा खोनायाखैनो सिरियाल बै रुम मोनसेयाव खालांसां गावहालायनो खोनायाखै सिरियाल नायदों मालाय लाइक होबाय दे थेंक इउ मामा आंना सेलफि स्टिकआ अबाव थाखोथाय होननै लाइक होबाय दे थेंक इउ एन मुसाहारि मा ओंख्रि जाना फैनाय आगै होद जा हलेगा सेलेगा माथो जागारबायदों बेलाय आयु बोरै जाखो माथो सोबाबो जाया मबाइलालाय लाइक होबाय दे थेंक इउ आब' एन मुसाहारिखौ लोगो जानो थिनदों ना मा होनदों एन मुसाहारिखौ आंजों सापर्ट थानो थिनदो आब' मामा नेहा मुसाहारि आगै फन माबाजों लोगो जानो डेभिडजोंहाय आं ब्लु होनानै होनि नै मबाइला दांबाबो जायासैलाय नै दांबाबो जायाखैसैलाय नै जावलिया बेन्दों मबाइला ए मा फाफि मबाइललै बे गोदान खालामफिनबाय नामा आब' औ गोदान खालामफिनबाय जायैनि नै दांबाबो जाया मोसौसो मबाइला सोरां एसडि हाय हेल' वेलकाम आगै आंनि लाइफआव नुजाफैनो हानायनि थाखाय मा ओंख्रि जानानै फैखो आगै मारै दङ आरो आं नोंसोरबायदि स्क्रिन रेकर्ड फैनो रोङालै सोरां आगै सना खोन्थाहरलाय स्क्रिन रेकर्डआ बोरै फैयो फैदोंमोन आं माबा डाबल खोनानानै दाननानैसो फैफिनबाय आरोना एसडि ब्लग हाय आब' हाय हेल' आगै वेलकाम मा ओंख्रि जानानै फैखो खोन्थाहरदो दे एन मुसाहारिखौ आं माबा होनो नागिरदोंमोनहाय जाया नै दांबाबो एखमबा मबाइलानो
सोरां नोंलाय फैयोना माबा बायदि बोरै फैयो खोथा हरलाय आंनाव कमेन्ट हरना दोनहर आगै डेभिड डिजि आगै होनदों कमेन्ट हरनानै दोनहरदो आं ब्लु होनो नागिरदोंमोन डाइरेक्ट थांनायनि नै जाबाय माबा नों खालामहरदो एन मुसाहारि आं नोंखौ ब्लु होबाय दे खालामहरदो डेभिडखौहाय सना थिख्लि फैदों जोंहा फार्स्ट टाइम आंनि लाइफआव ओइ आब' सोरां कमेडि हरबा एसएमएस हरा वाट्सएप आइ आब' सोरां कमेडि हरबा एसएमएस हरा वाट्सएपआव ना मा होनखो बुजियासैलै सना नों होननायखौ सोरां आं बोरै फोथायनो नोंबा माब्रै होनदों ओमफ्राय उदांसार फैदों जोंहा हेल' नानियाबो उन्दुखो ना माखोथाय मबाइला बेनिजों फैनानै सापर्ट खालामजोबनो हागौमोन आं बयखौबो मोनबा आइदि दंमोन आंनावहाय आंखौ सिनायदों दा आब' मन्जुलि नों सिनायाखैथ' आरो सिनायाखै सना थिख्लि आगै बाहानि नोंलाय सोदोमस्रि बसुमतारी फैदों जोंहा हाय आगै सोदोमस्रि वेलकाम आंनि एलबियावहाय मा ओंख्रि जानानै फैखो आरो खबरफ्रा मारै दङ आगै दासान्दि आं नोंसोरखौ गासैखौबो सापर्ट हरजोबनो हागौमोन आंना नोंगुमैयाबो उन्दुवाखै नानियाबो गावनि मबाइलखौ गालाङा निजोमनि जिएफसो आब' हे होमबालाय आंहालाय माबासो जायो निजोमा आंनि फंबाय नालाय आंखौ माबासो जागोन नोङो बाजैसो जागोन दे सना थिख्लि माहानि नोंलाय सना थिख्लि आगै सोदोमस्रि हेल' एबि सोर एबि दंथाय एस डि सो होननो मोनदां ना सोरखौ होनदोंथाय सोदोमस्रि जोंहा नों सिनायो नामा निजोमखौ आब' सिनाया बिदिनो इउटुबनि फ्रेन्ड दै लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय इउटुबनि फ्रेन्ड दै ओरैनो सिनाया रायज्लायफेराबो ओरैनो इउटुबाव लोगो जानायसो आरोना ओरैनो माबानाय कारिगावनि नै माथो खाथिनिनो आगै कारिगावनि जीवन ज्योति हेलो हाय मंजलि लाइक डन करिलु दे ओके जीवन ज्योति वेलकम मेरे लाइव स्ट्रीम में क्या सब्जी खा के आया है नोंलाय बहानि बाजै आङो गसाइगावनि दे गसाइगाव गेवलांफुरि जोंना मानो कल दाना सोरखौ होनखो सोरां आब' ब्लु होदो दे आंना मबाइला दांबाबो जायाखै मा जादों दे र' जाबाय ब्लु होबाय दै एसडि नोंखौहाय सोरखौ सापर्ट खालामदो एसडि ब्लग वान हाय ब्र जीवन ज्योति आप किसके साथ फ्रेंड नहीं है फ्रेंड हो जाओ सोर जीवन ज्योतिजों लोगो गैया लोगो जादो बिनियावहाय 10टा आइडि दङ दै आंनो 10टा आइडिजों हरदों बियो नायोबो बेस्रा भिडिअखौहाय लोगो जादो आरोना कमेन्ट हर एसडि ब्लग हाय ब्र पुर्निमा दैमारि फैदों जोंहा हेल' आब' हेल' आगै वेलकाम मा ओंख्रि जानानै फैखो पुर्निमा आगै आरो मारै दं आब' सोरां निजोम कल हरदोंमोन ओंखायनो दानदों आं आब' निजोमखौ अफाय नुलाया सना थिख्लि निजोमजों अफाय नुलाया नोंलाय निजोमाथ' हरैथारनिसोना निजोमा भिडिअ गोदान होदोंथ' दहाय फुङाव नायदां हेल' ब्र होनदों नों बुंनो हायामोन ना बुङामालानो मानोथो दाना बुंबानो जायोमोन ना डेभिड दं आं सापर्ट
डिजे आं सापर्ट खालामना फैबाय चेक खालाम मामा डेभिड चेक मामा सापर्ट खालामना फैबायनो माबाया जोंहा नेहाया अनसाय फैदों जोंहा अनसाय आंखौ जि जावोहाय जेनो मा जे लिरना हरलायखो नोंहालाय मोजां आब' ओंख्रिया जोगोनार दाउसो पुर्निमा गोथावहाय पुर्निमा आगै नों अबेनि मोनलाय आंनो खोन्थाहरलाय आं बावबाय नोंखौ निजोमा कार्बि आलंनि आं बेखौ क'क्राझाराव लोगो मोनदों आरो जोंनाव बे 21 एप्रिलाव फैगोन आब' होमबालाय लोगो हमनांगौहाय निजोमजोंहाय सना थिख्लि नोंनि बयफ्रेन्डजों आंनि फंबायजों गसाइगाव फै दे सानैजों निजोम फैबा आब' सना नोंसोरहा साइबेसे जोंहा 6 जन मामा आंनि बिहाव बिखुनजो ओमफ्राय नोंगुमै आं ओमफ्राय नानि बाबु गासै 6 जन आरोना ओमफ्राय आइबन सापर्ट करिलु कुरिबि मय रिटार्न करदुंगा दे ब्र आइबन काहा आइबना सोर फैदों सोर आइबन फैया माला आइबन फैयाखैथ' जिबनसो होनदोंमोन नोङो आइबन जादों जीवन आपको एसटी ने सपोर्ट करने के लिए बोला है अनसाय नों आं थानायाव मानो फैदों दे हामदों आब' हमदो आब' औ लोगो हमजागोन ब्लग भिडिअ बानायजागोन प्रमद नार्जारि बिदिनोहानै बाजै दानदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय पुर्निमा दैमारि आं क'क्राझार चन्द्रपारानि क'क्राझार चन्द्रपारानि ना क'क्राझार खाथियानो होनबालाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो आरो ओमफ्राय उदांसार ब्रह्मआ मा होनदों पुर्निमा आं नोंनिखौ खालामबाय दे नों गाबोन खालामदो दे दिनै खालामबा खमायफिनो गाबोन खालामदो पुर्निमा आगै उदांसारा नोंनिखौ सापर्ट खालामबायनो नोंबो गाबोन खालामफिनबानो जाबाय दिनै नाङानो आरो बियो ओमफ्राय सना थिख्लि मा होनदों सरि आब' सोरां एसटि होनदों सुनि सना गेदेर फाफसि होनदों हनै रायहरबायहाय सना थिख्लि नोंखौ अनसाया सुनिल' होनना रायखायो बेना रायनाया मा होननाय जायोथाय लागाव अनसाय होनबाय नै ओमफ्राय अनसाया होनदों सनाखौ मानोबा मोनबा ना दोखो दोखो सौख्लागोन आंनो होनो सना थिख्लि नोंखौ अनसाया दोखो दोखो सौख्लाजोबनो नागिरबाय मानोबा र' फ्रेन्ड आं दसे ओंखारनि 2 मिनिट दे जागोन दे मानो अनसाय होननानै गाबबाय हनै मानो अनसाय होननानै गाबबाय आरोना सना थिख्लियाहाय सौख्लाजोबनो नागिरनायखाय गन्थं मोखां खहे जाजोबगोन ना बिदि सौजानांगौबा नोंना कमेन्ट फरायबा गन्थंआ मावफालायोथ' सोरना आंना मावथों नाब्लेले थेंक इउ उदांसार गाबोन हरगोन देनो पुर्निमा गैया जोंहा होनदों आरोना आयनायाव नायलाय नों लोखि र' आयना लायना आयनायाव अबजेक्ट दं नायमोरथारसैसो नामा मोरै नायनानै बोरै नुनांगौ कमेन्टआवसो नायनो ना आयनायावसो नायनो दे दैद नायलां थेंक इउ उदांसार आयनायाव नायलाय नोङो जिबन
আপুনি আইডি লগত সাপোর্ট করিম আপুনি কমেন্ট করিবা আমার ভিডিও ब्रो जीवन हैकिनी साइड से लगा है अनसाइड फरायदो दे अनसाइड दिफालि जानो गोनां एसे मावखायना नै ओरै खालामो नालाय ओरै खालामोना आङो ओंखायनो मावो आरोना अनसाइड दिफालिनि जानो गोनां बिएफ दिफालिनिसो अनसाया र' थाथ' दाहाय दिफालियाबो फैगोन मिनिलायबावबायसो हनै मालाय खुसिथार जीवन ज्योति हमसे फ्रेंड बनो जीवन ज्योति साइड चला गया है आब' नोंखौ बिउटिफुल नुखायो बिउटिफुल नङालै आगै मोनाखायसो साफा नुदों खर' लोबदों आङो गिसिसो खानाया नै मोगथाङाव असायसो दे आगै नोंहासो गन्थं फिसा मोखां फिसा मोजां सेरेरे हायलोलो मोदोम फिसानो जोंहा मोदोमफ्रानो मथि जायाबाबो देरो जावलियाफ्रा मानो मोना गुना फन हरोब्रा डिस्टार्ब मालाय लाइभ फैनायावलाय मोना गुना फन हरलाबायो सानफ्राव मा जाना थायो मानसिफ्रा सानाव सानसे मानि थायो आङो मोनायावसो फन हरो जीवन ज्योति हमसे फ्रेंड बनो बोरो आब' मानो आयना लाखो आब' ओइ आयनाखौ हनै अनसाया नायनो थिनदों गन्थङा मावोलायनो आंना नै ओरैहाय मावोलायनो नाब्लेब्लेना आं उन्दुनोसै दे आगै दे नोंसोर उन्दुदो दे गुड नाइट मोजां सिमां नुथों सोरजों मोसानो गेमस्रिजों ना माबाजों सिमाङावहाय ना मिथिजों सोरां मिनिहरबावबायसो नै दानना हर आब' सना दानहरबाय आङो दानो हमबाथाय गल गल गिदिंबाय थागोन ना ओंखायनो दानना हरबाय आं सोरां मा सोलायनाय जिउ सोरां मा सोलानाय मा ओंख्रि जाखोनो मा सोलाया होनदों ओइ र' दे आं दैसाखौ लायनि सोराङा मा होनदों सोलायाखै मोनामसुदोंसो अनसायनो मोनामसुदोंसो नोहाय सोराङा दिनै मानसियानो खमथारहाय आंनि लाइफआवहाय 10 जन गाहाम थाग्राया एखमबा आब' सोरां एसटिखौ लाइभ होआखै नामा दिनै आब' सोरां एसटि दहाय फैदोंमोन ना सोरां नोङो लाइभ फैदोंमोनथ' दहाय फैनाय बायदि नुदोंमोन आं थांनाय बायदि मोनदोंमोन ना आंखौ ना सोरनाव थाङामोनथाय आङो मामा बा मालाय सोरां दाउदै जिरख'नाय सुनियानो होआखै दिनै होआखैना आं माथो होनाय बायदि नुवामोन दहायलाय आं सोरनाव थाङामोन दहायलाय सोरनाव थाङामोन माबानाव रिंखि ना मा नामनो बेनाव थांदोंमोन ओमफ्राय आब' मा ओंख्रि जाखो ओंख्रिया आलुजों टमेट'जों दिनै सुनिबार ना सुनिबाराव मिरामिस जायो आरोखि आङो सुनिबारावहाय ना बेदर जानो बायो आङो ना बेदर जाया आं होआखै आब' नोंखौ होनाय बायदि मोनदों आङो बेखौनो बेटा ना बेटिलै बेटालै बेटा बिहामजो लायनांगौ देनां नोंसिनि फिसाफोरखौहाय नानिया बाबु आब' मामा बाबुलै पुर्निमा आगै खै मास जाखो आब' 5 मास जाबाय अनसाय ला नो
ला होनदों आबा नोंखौ ला होनदों बा आं लाइभ होबाथाय सिखारो बियो केस्राथार गथ'आ नै ओरै मबाइलखौनो हाननो नागिरबावगोनसो दा लाइभफ्राबो मोजां नङा बिदिब्ला आं फिसाजो सासे खांनोसै दे खांदो दे हौवाफ्रालाय देरसिन जाखानांगौना खांदो लायजागोन सोरां एसटि आगैया अबेनिमोनथाय बावबायहाय आङो खयबार माबायो मोनथियो भिडिअ नायनायफोरनाव ओमफ्राय बावफिनो आरोखि ना गोसोफ्रानो बुरिबाय नालाय मोजां पुर्निमा फ्रेन्ड गैयाबा जादो दे पुर्निमा फ्रेन्ड गैयाबा जानोनो माबाजों एसटि ब्लकजोंहाय आगै उदालगुरि डिस्ट्रिक्ट थांफेराखै दे आङो उदालगुरियावहाय उदालगुरियाव थांफेराखै आं खोनादोंल' माबा नंगुमै मोनासो आगोलाव उदालगुरियाव थायोमोन ओरै माबा माजबाद थासबाद होननाय खोनालाबायदों माजबादबो दं होननाय खोनादों ओमफ्राय र' बोरैबा होनदोंमोन बावबाय आं ओइ गेन्द्रा बे सारमोननि गामिया मा गामिमोनलाय हो गेन्द्रा मा सारमोननि गामिया मामोनलाय गेन्द्रा बावबायसोनो आब' नोंलाय बहानि आं क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगावनि ब दंथ' गरेस्वरबो होननाय खोनादों आं र' गरेस्वरावबो जोंहा लोगो दंमोन आरोना आंहा हाबा जाबाय शिलंआवहाय जागोन दे आगै एसटि ब्लक होनदों पुर्निमायाहाय ओमफ्राय सोरां आब' सोना मा गेन्द्रा मुं दोनलायखो नोंगुमैखौ आं गेन्द्रा होनो आरोखि ना गेन्द्राद्रानो गोदो गोसोथोलायजेननायनिफ्रायनो गेन्द्रा होनखायो आं जेला जोङो गोसोथोलाय जेनेबा मोदोमानो गैयामोन आरोखि ना आंबो गोरलैलै गनसि बायदि ओमफ्राय नोंगुमैयाबो गनसि बायदि गंदब-दबसोमोन आरोना बेनिफ्रायनो जोङो मा नाम गाबज्रिलायनो जाबाय आरो गोसोथोलायनायावहाय ओमफ्राय दाना नामखौनो नागिरबाबो मोनलायलायासै सोरबा हानि होनलायलायनो मालाय हानि हुनि ओमफ्राय जोंहा मा होनखो गेन्द्रा गेन्द्रि होनलायलायबाय आरोना गोसोथोलायनायावनो ओमफ्राय दाना गेन्द्रा होनायाव बेयो ओमफ्राय गेजेर खन्द'आव मा जाखो गेन्द्रि होनबाय थाग्राया नामसो गाबज्रिग्रा जाबाय आरो उनाव गेजेर खन्द'आव मनजुलि होनग्रा जाबाय ओमफ्राय आंहा गेन्द्रा होनो दासिमबो गेन्द्रा होनो ओमफ्राय एखमबा मेव होनो एखमबा मेंख' होनो बेबायदि आरोना भेरि नाइस लाभ स्ट'रि जेरै मोनो बिदिनो होनलाबायो आं नोंगुमैखौ मेंख'बो होनो आं एखमबा बेयावबो होनो इन्टारेस्टिंनो ओमफ्राय आंखौ बोरै मोना बेखौ मालाबा लाबोगोन दे आङो भिडिअ लाबोगोन आं खम गाजा आंखौ मोननायाहाय जों बोरै लोगो मोनलायजेना नोंगुमैजों बेखौ भिडिअ लाबोगोन आं मालाबा नोंसोरबो लाबो बेबायदि लाभ स्ट'रिखौ आं बिराद नायनो मोजां मोनो आंल' नङा बयबो मोजां मोनो एसे इन्टारेस्टिं जानांगौ आरोना लाभ स्ट'रिफ्राथ' इन्टारेस्टिं जाखायो बयनाबो एसेबाबो सोरां एसटि नोंहालाय लाभ मेरिज ना मामोन दे लाबोआबोसोना लाबोगोन नोंना लाभ मेरिज माबाया गोसोथोनायना नायनायमोन पियार जासुला फैबाय नै जोंना आब' सोरां रां होनदों नै एसटि पुर्निमा आब' सापर्ट होबाय आं नोंबो रिटार्न होनलाय बाबा गोमोरबायसो नै रिटार्न हरदो देनो मामा पुर्निमा आगै एसटि ब्लगआहाय नोंखौ सापर्ट होबायनो नोंबो रिटार्न हरफिननो खावलायदों आरोखि नोंनिसिम आनमेरिड सोराङा हाबा जायाखै नामा सोरां आगै नों हाबा जायाखै नामा माथो सिन्दुर थुनाय नुदोंमोन आंलाय आनमेरिड हाबा जायाखै नामा बाबा पियार जासुला आगै मा खबर होनदों नै सोरां एसटिया
SD ब्लग पुर्णिमा SD ब्लग आंबो आगै गुरलै बाबा नोंनि थाखाय कमेन्टखौ नुस्लाबासै आङो SD ब्लग आगै आं खालामबाय कमेन्टबो हरबायनो कमेन्टबो हरबाय नों दुनांगौना जाम्बा मानो सिखारखो मिनि हरबाय हनै दे दुदो जाबा दे बाव नैबावहाय आदु आबोसोना आनमेरिड नङा टाइपिंआ रं थांबाय आबोसोना माने आं सोंदोंमोन ना नोंखौ गोसथोनाय ना नायनाय होननानै गोसथोनायानो जाखागोन मानोना फान्देआव हाबा जादोंना नोङो उन्दै नुथारो नोंखौ माथो जोंहानि दैसाया नै दैसाखौ देखायनि आङो र' नै दैसाया नै बाबा औ सोना SD ब्लग मा होनदों पुर्णिमा आब' थेंकिउनो थेंकिउ होनहरदों SD ब्लगाहाय पुर्णिमा माबा मा होनो SD ब्लग आं मा होननो नागिरामोनथाय बावलायलांबाय थांजोब्बाय मानसिफ्रा गोसो थोनायखौ मोनासै आब' गोसो थोनायखौ मोनासै आब' सोना नायनायसै नामा नायनायसो आरो आं गोसथोनायसो सानदों नोंखौ उन्दै नुनायखाय गाबलायलायबाय बेसारा SD ब्लुबो खारसै SD र' दे सेरबाबो जाया नै मबाइला एखनबा समाय बोखारबाय SD दे गुड नाइट आब' बाय गुड नाइट अभिषेक फैदों नै फोन नंबर दीजिए क्यों फोन नंबर चाहिए आपको वेलकम मेरी LB में बुरा मत बनना फोन नंबर दे नहीं सकती मैं फियाजोसला लाना खारजादों खोमा आब' सोराङा लाना खारदों बेसारा आरे खोमा थोमा मानलाजोब्बाय नायै बोरो अबावबा थाथ'बाय नायै नोंखौ समायनासो मोनबाय आं आब' सना समायना नङाथ' आरे बाबुआ हाबलाबाया जोबोर मोजां गाबलाबाया गाबा आंनि फिसाया आङो जेब्ला अन्थाइनि अपारेसन जाहैदोंमोन ना अन्थाइनि अपारेसन जाबा गथ'आ गाइखेरखौनो मोनजायासैना आंखौथ' 8थायावनो सोबाय आरो बिनि सिगांबो उदै सानानैनो ओंखाम जानो हाखायाखिसै गाइखेरखौनो मोनजायाखै होमबाबो गाबाखै आंनि फिसाया आयु माबा दौबायबायबाय जोङो माबा दौबाय जाया लोङा उन्दैनिफ्रायनो बिमानि माबा जाबायना बियो लोङाखै आरोना राइट न'आवबो हरामोन मोजां दे न'आवबो हरामोन आरोना अबेनि नों ओमफ्राय माबायावहाय हाबा जानाया उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जादों आरोना ओमफ्राय नों अबेनिमोन ना उन्दुला जाम्बाखि बेसे इयार्स आजाया दासो 5 मास जादों गब्ल'आखिसै मानोना आं अपारेसन जानानै गाइखेरखौ मोजाङै मोनजायासैना बियो ओंखायनो मोनजायासै नोंबो गरेस्वरनि खाथिनि गरेस्वरनि माबाखौ सिनायो नोङो
माना मोनलायबायना शिलंआव हाबा जादों आरोना नामाहाय फारना होनो सिनायो नामा नै सनानै आंलाय माथो नोंथारगौखौनो बुंनो हाबाय मा बुङामोन र' मा बुङामोन लाना खारजादों होननाया दहय सिनाया आब' गामिया बेलेग बेलेग जायगा पियार होननानै मिनिहरबाय हनै सोराङा पियार नों होननाया थिग जादोंनो पियार जास्ला हमनो हादों नों ओंखायनो मिनिहरबाय आरोना सोराङा बिराद खम दोनै आंनि लाइफआव मानसिफ्रा खमथार मासि गोरा गायो गथ'आ आयु मोसाबा नायनि खेबसेनो माखौ नायनो दैसाखौ नामा नै दैसाया नै जोंना नै दैसाया नै बाबा मबाइलाव नायसाय मटु फुटलु आवबाय थायोमोनलाय बाबा नै सनाया नै नोंना नानि ना बाबुमोनथाय बाबु नानिसोमोन नामा हनै फुल वास खालामना हो आब' सोरनिखौ नोंनिखौ खानायाबो राना मुवाबो हालासो आं बाबु नो होनै बाबु होनदों सोना नोंखौ दैसा होनदों नोंखौहाय फै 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 ओरै होनदे आबै दे फै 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 दे फै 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 सोलोंनो बिदि माबाबा सोलोंहांदों फै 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 नैलाय सोलोंदों नै फै फै दे बाबा आंनिफ्राय साबसिन जाथारगोन बे दाया सोरनिफ्राय आंनिफ्राय जाथोंलै जाथों आबाया आंनिफ्राय साबसिन जाथारदों आंनि फिसाया हनै रायलायनांगौ आबा मानसियानो खमथारलै दिनैहाय साथामल'बावसै सोरबा थांबावबाय मानो मेगन मानखोथाय दैसाना मानो मेगन मानदों आबा दे दे बिसिनायाव दुदो दे मेगन मानदों नोंना दे दुदो दे खल'खुरसियाव थांजोब्बायानो 3 इयार्स जागोन जोंनाबो बाबुसो 27 मार्चनि 27 मार्चबा दिनैहाय 25 साननैल'सैना बार्थडे बानाया आंहालाय माला गथ' हिनजावखौनो मोनाखै हिनजाव लादो फिसा हिनजाव खांदो बिहामजो लायनोसै आं देनां हनै मबाइलखौसो जाम्बाना मबाइला गोलैस्लायाबा नै पियार जासुलाया अबेनि खोन्थाहरलाय जोंहा पुर्निमा पियार जासुला लोगो जादोनो पुर्निमाया होनदों दुदो आबा दे दुदो होनबालाय आं अगनखौ खुरना होनायाबा मा होनदों दुदो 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 पियार जासुला आगै खोन्थाहरलाय बहानि नोङो SMS खालाम पुर्निमा आब' मामायाव गावनियाव थांनानै कमेन्ट खालामनोनो बायथ'ला आं बानायथ'ला बार्थडे आलारि बाथि सावना दोननोसै एक्सुवेलि बांद्राय उन्दैद्रायाव बानायनो नाङा
मा होनो एसे देरबासो बानायनांगौ आरोना देरबा बिसोरो बिदि बार्थडे बुर्थडे बानायबा गोसोखौ मोजां मोनोना गथ'फोरा सान्थिनो बार्थडे बानायजानो लुगैयोना ओमफ्राय उन्दैयावबा गोसोआव थाया आरोना बानायनानै होलै 150 200सोनि केक गोरलै बायनानै ओरैनो उन्दैफोर गोजा हाहोना गोसोफोरखौ मोजां मोनो गथ'फ्रा मामा आयु हाबाबनो अबेनिमोन खिथाहरलाय बिहार नै जोंना जिआरबि बसुमतारी ब्लग आगैया फैबाय फैलायबाय आब' दुखु लानानो जोंसार बसुमतारीया लाइक होखाबाय आब' थेंक इउ नाय साइनिबो गथ'आ आं उदालगुरि नोंबो उदालगुरिनिसो थांनाय बोसोराव बानायदोंमोन गिदिर गिदिर बानायदोंमोन आरोना आं उदालगुरि मामा जिआरबि सोर सोरजों लोगो गैया नोङो लोगो जाहरबानो जाबाय आंनि फुल नेमा जाहैबाय बसुमतारी आब' आंबो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिसो आब' नोंबो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिसो ना बेखौनोथ' बानायगोन र' केक 600 ग्रामनि दङ आरो सिक्रेट 5 जन गबाय आब' जा दुखु आं नोङो आनसाबस्क्राइब जानायखौ सिन्था खालामनाङा जिआरबि फार्स्ट टाइमाव बिदिनो आनसाबस्क्राइबा जाखायो ओमफ्राय लासैनो मोजां माबा लाङो आरोना जाखायो सिन्था खालामनाङा ना जाखायो बेयो बारायगोनबो खमायगोनबो बारायोबो खमायोबो सिन्था खालामनाङा साबस्क्राइबखौहाय वाट्स टाइमखौसो नोंना मेन खोथाया वाट्स टाइमासो साबस्क्राइबाराथ' नोंनि 4000 माबा जाहैगोनावहाय जाहैखागोन आरोखि ना 1000आहाय 1000ल'सो नांगौ साबस्क्राइबारालाय ओमफ्राय नों मेन खोथा वाट्स टाइमासो 4000 जानांगौआ बोसोरसेयाव थामसा नङा दै जिआरबि रिटार्न हरबाय ना होनदों मानो आनसाब जाबाय थायो आब' आनसाब जानाया जाहैबाय इउटुबनिफ्राय दानहरो हजोंनिफ्राय इउटुब माबानिफ्राय खामानि गैयै माबाखौहाय जिमेल आइडिखौहाय बोखारनानै होयो आरोखि ना ओमफ्राय ओइ आब' सोरां आंनि भिडिअ नाया नामा नोंनो नै पियाज जासुलानि भिडिअखौ नाया नामानो सोरां आगै अनजालु बसुमतारी फैदों जोंहा वेलकाम आंनि एलपिआवहाय मा होनदों आगैया मा ओंख्रि जाखो आब' सना ओंख्रिया जोंहा मिरामिससो दिनै आलु टमेट'सो आरोना ओमफ्राय सयाबिन एवदों ओमफ्राय सोराङा मा होनदों जोंनानो खमायो सापर्ट दंखायो खमायदों मा होनो जोंनानो खमायो आंनाबो 15 जन खमायो बे खामानि गैयै जिमेलखौ बोखारना होयो इउटुबनिफ्राय ओमफ्राय सोरां एसटि आं सापर्ट दंखायोनो नोंजोंहाय सोरां एसटि आगै ओमफ्राय हाय बाजै होनदों हेल' आगै गोरान अरन बसुमतारी अरन बरगयारिसो अरन बरगयारि ब्लग्स हाय आब'सना हेल' वेलकाम आंनि एलबिआवहाय मारै दं अरन गोरान मा ओंख्रि जाबोखो मारै दं अरन आरो बबेनिफ्राय खावब्ला नुजाफैखो खोन्थाहरदो एसे अननानै अनजालुआलाय बबेनि जाखो खोन्थाहरदो माबोरै दं खबरा आब'सना खबरा बिदिनो मोजां गाज्रिनि गेजेराव दङ सोराङा आगैया मा होनदों नायाब्ला मानो कमेन्टआव नाय होनबानिया मिन्थिगोन
मामा जिआरबि आगै कमेन्टखौहाय नों वाइटि स्टुडिअ'आव थां होमबानो नों नायै नायै कमेन्टआ बाव श' जाजोबो आरो वाइटि स्टुडिअ'आवहाय गासिबो मानसिफ्रा अफाय नायो आं मिथिया आं खिन्थु वाइटि स्टुडिअ'आवसो नायोना नायो बिनिफ्रायसो रिप्लाय हरो आरोना ओमफ्राय सोरबा सोरबा आंनिखौबो नायहोनोना बेखौहाय कमेन्टखौ नायसै अबे भिडिअ हरदों नायसै बे भिडिअआव थांनानै बे मानसिनाव हाबनानै माबानोसै आरो नायनोसै बिदि खालामो आङो ओमफ्राय मोजां आब' मोजां मोजां थानांगौ दे बोरो न सोना न ओमफ्राय बाय गुड नाइट दे सोरां गुड नाइट उन्दुदो दे चिरां खासेव खाथ्रानियाबो सोरना खाथि मोनाबाथाय जिनिस लानानै जानो मोनाबाथाय गाबो बेना आब'आ आंजों सापर्ट खालामाखैदां आब' सना जानोहाय आं नोंखौ नुवाखै बायदि मोनदों आरोना गैया बायदि मोनदों आं स्क्रिनशट मारिना दोननि र' थौ उन्दुहैदो थौ बाबाजोंहाय र'दै आं केमेराखौ माथेथ'नोसै दसे नों अनसायखौ आं गोदान माबा अनसायलायनो अरनखौहाय आं गोदान बायदिसो मोनदों आरोना दा नायगोन आं स्क्रिनशट मारियाबो जाबावाखै आयो लक मारिफ्लांदों ओमफ्राय आं कमेन्ट खालामबाय पियार जासुला कमेन्ट खालामबायनो पियार जासुला अनजालु लोगो जादो दे अनजालु लोगो जानोनो अनसायजोंहाय लोगो जाबानो जाबाय पुर्निमा दैमारि नोंनि कमेन्टखौ दानना नाइस भिडिअ हर मा लिरामोन पुर्निमा दैमारि दाननानै नाइस हरनोनो गाबबाय बाजै बेथाया गाबबाय उन्दुनो गाबबाय नों मा गामिनियाबो सोना आङो जाहैबाय गसाइगावनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव करन फै लोगो जादो मा ओंख्रि जाखो बाजै ओंख्रिया जाहैबाय आलु टमेट' बाथोन आलु टमेट' बाथोन नोंस्रालाय माथो ओंख्रि जाबोनाय गोरान खिथाहरदो गोरान लोगो जादो नै गोरान लोगो जानोनो अनसायजों लोगो जादो जोंहा अनसाया बयनिबो लाइभआव थाङो बयनिबो भिडिअ नायो मोजांथार जोंहा अनसाया कमेन्ट हरद' सोर सोर दं थाब थाबनो भिडिअखौबो नायबाय नाइसबो हरबाय आगै भिडिअबो नायबाय नाइसबो लिरनानै हरफिनबायनो पियार जासुलाखौ होनदोंमोन नामा दहाय पियार जासुला गोरान अनसाय आंना अलरेडि सापर्टखा नोंहासो आनसाब खालामबाय खोमा ना होनदों मा थाखुमा लायखो थाखुमाबायलै बाबाय फैदो फ्रेन्ड सापर्ट जिआरबि नों खालामहैदो आं नोंखौ ब्लु होना होनोसै सोरखौ नांगौ फ्रेन्ड खालामहैदो आं ब्लु होना होबाय नोंखौ जिआरबि बिसिनि न'आव हाबै साफा साफा जावसिहैजोबदो ना मा होनो गावसिहैजोबदो जिआरबि थेंक इउ पुर्निमानो पियार जासुलाया थेंक इउ जासिहरबाय पुर्निमा आगै गसाइगाव मा गामि
गसाइगाव गेवलांफुरि नोंलाय बहानि अनजालु खिथाहरलाय आंनो र' आं नायनो गोरान नायद' न'आव थांनानै आंनाव कमेन्ट हरलाय गोरान अनसाया नायबाबो गन्थं मावदों माबा मावदों होनो नोङो ओंखायनो थाखोमाबाय आं अनसाय गोरान खिन्थु आं हले पारमानेन्ट साबसक्राइब खालामखायो दे पारमानेन्ट खालामखायोब्रा बयबो आंबोथ' पारमानेन्ट सोरथो माबा खालामनांगौ पारमानेन्ट खालामनांगौ दे बयबो आरो सोरनावबा एक्सट्रा आइडि दंबा आंखौ थाब हरदो अननानै थाब 1K जाथोंसै होमबासो मानसिफ्रा आंखौ सापर्ट खालामसिगोन बांसिन नै बेनाबो 1K माथो होनलायनानै ना मा होनो नुजादो दे बा ओखिनो नुजां नों आंखौ नाब्लेब्ले होनो गुड नाइट आब' सोना गुड नाइट फेरजासला आगै बाय बाय सोरबा थगायना बाजै औ सोरबा थगायो सापर्ट खालामबाय दसेनो आनसाबस्क्राइब बानायफिनबाय बेबायदि खालामो सोरबा एखे जाजोबा मा होनबावनो बिफां फांसेनि फिथाइयानो अबेबा गोदै अबेबा माबाना सुनिसो नुवाबो नुजायाबो अयनायसोगोनहाय आंखौ बिदि होननाया सुनियावसो दोनहैबावबाय आंखौ सुनिसो नुजाबावाबो जाहैदों आंखौसो रायबावबाय मानो नायनो लुगैखो मानो नायनो लुगैखो मानो नायनो लुगैखो मानो नायनो लुगैखो होनदों नुबाय अनसाय रायनाया नै बेजों खेबथायो आङो नै बेजोंनो केमेराखौ गोथां नुलायखायो बेजों खेबो आङो बोरो दाना कमेन्ट हरबावाखसै अनसाया थांखो ना माखो अनसायालाय नोंखौ खाथिब्ला ना मबाइलबो मानसिबो सौखागोन आं जाबाय मा जाखो रावबो सापर्ट खालामला नामा आब' नों खालामहरदोब्रा नों सोरजों गैया बेखौहाय सापर्ट खालामहरदो ओमफ्राय नोंनि गोदान लोगो आंखौबो सापर्ट खालाम लिरनानै हर आरो नङाबा आं नोंखौ साबसक्राइब खालामबाय आंखौबो साबसक्राइब खालाम बेबायदि लिरना हर आरोना बाबुखौ फुथुसै आंबो गुड आब' गुड नाइट बाय पुर्निमा आगै बाय र'दै आं नोंनि माबाखौ लाखिनि रेन्जखौहाय लाखिबाय थांदो पुर्निमा दे गुड नाइट गोराननि रेन्जखौबो लानोसै आङो दांबाबो जाबावासो नै एखमबा दांबाबो जाया मबाइला लाइक दान आब' लोखि लाइक थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आरोखि सोरजों लोगो गैया जाद' थांजोब्बायसो गोदान फैदोंमोन दहाय मामा अनजालु मोना थांखोना माखोथाय अनजालु फैदोंमोन ओमफ्राय सोर फैयामोनथाय सासेया बावबाय सासेखौ आं खिनो दे र' दसे थोद मोनामफुं ओरैसो माथेनांसिगोन ओरै सायो खिहैदो दे खिहैदो मोनामब्रुं ब्रुं आं खिनो दे र' दसे मा ओंख्रि जानानै फैखो आरोखि
मासिबां थाम्फै फैनायलै सोर सोर दं कमेन्ट खालाम आलु बिन भाजासो आब' गोथाव बिनखौ गोथाव मोनो आंबो नुबाय उन्दैनि आखलानो दं दाबो हा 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 होनदों आब' मा ओंख्रि जाखो हरन बरगारि मामासो ओंख्रिया आलु टमेट' माबा मा होनो जहलबो लाब्रायानो आरो मा मैगं जाखो मैगंआ जाहैबाय आलु टमेट' ओमफ्राय बाथोन ओमफ्राय माबा सवाबिन एवनाय थाबै अरनमोन अनसायमोन सुस बसुमतारी आरके एक्सट्रा आइडि दंबा आंनिखौ थाब साबसक्राइब खालामनानै 1K बानायना होदो दे अनोब्ला बिबाजैखौ गोथाव जाना रावबो गैयालै हारसिंसो संना जाबाय हारसिंसो गोथाव संनानै जाबाय आरो नोङो हारसिङैहाय मा ओंख्रि संनानै जानाय हरन अबहाय थांजोबदों अरुना अबेनि होनामोनलाय दहाय खिथादोंमोन नामा अरन नों अबेनि मोनलाय खोन्थायाखैमोनगोनलै अरना मासिबां थाम्फै फैनायलै बयलार हमदों जोंनि गसाइगावआवहाय 6था गारि मासिबां थाम्फै फैनायलै मा जाबाय थाखो आब' लोगोफोरा गालांजोब्बायसो थायो माथो औ बिदिनो गालांखायो गालाङोबो बारायफिनोबो एखमबा गायो एखमबा बारायो नोङो बेसेबां साबस्क्राइब जादों बे खमायफिनगायो आंथ' आगोलावहाय जा खमायमोन जा साबसक्राइबार खमायनायनि बिराद भिडिअ बानायोमोन आंबो जा दुखु मोनोना खमायजाबा बारायबा गोसोखौ मोजां मोनो ओमफ्राय खमायबा बिराद दुखु मोनो बे भिडिअखौ बानायला नामा आङो होला नामा आङो सानो आरोना ओमफ्राय बेबायदि माबानो नाङा फैयो आरोना आंनि लाइफआव रावबो फैथाराखै ओइ गौथम आं नोंनि लाइफआव थांनो नागिरदोंमोन जोंहा बे समावनो ओंखाम जानाय जादों मिथिबायना 8थासोआवहाय 8थानिफ्राय ओमफ्राय 9था बारलायलायदों आरोना जायै सुस्राङै आरो जोंना जाखांबाथाय थोरसि लथा सुखाजोबो ना आङो दोना फुङाव बायो खालाय दैफोन दांनो ओंखायनो लेट जादों दै थांनो मोनासै दे सरि दे गौथम अरन खालामथाराखै जोंना गामिया सालाकाथि दल'फारा सालाकाथिनिसो आरोना अरना आर्यन ब्लगजों मोनसे हरदों आं आरो न'आव थांबावबा बोरो अबाव थांखो कमेन्टआलाय हरबावगोन आं गुबुन आइडिजों दे सोना दे हर अनजालु मानो दानखो मा हरामोन आंनि लाइफआव रावबो फैथाराखै बरग'यारिजों सापर्ट खालामाखै नामा आब' अह खालामदोंदां ना खालामाखैथाय नायबासो मिथिगोन आं बिराद मानसिखौ साबसक्राइब खालामनानै दोनदों आरोना नायबासो मिन्थिसिगोन आरोना सुनिया आंनि भिडिअखौ नायाना नों र' आयु नायबावानो कमेन्ट हरदों आरोखि आङो मैया ना मालाबा नायो नुफ्लांबा दिस होनबाय आरो नों आंखौ उन्दुनो ओंखाराखै आब' सना उन्दुनो ओंखाराखै आं 11थासिम लाइफआव थाखायो सामफ्रामबो 9थानिफ्राय 11थासिम फैनाय जायो आरोना
उन्दुनो ओंखारो दे आब' आं उन्दुनोसै दे आब' दे उन्दुदो अरन आगै नोंसोर थांजोबबा आंबो उन्दुगोन सोरजों रायलायबाय थानो हारसिङैलाय उन्दुदो आरोना सिमां नुदो मोजां मोजां सोरजों मोसानो नोंलाय गेमस्रिजों ना मिथि नार्जारिजों ना रिंकिजों मोसादो सिमाङाव गाबोन डिउटि दं माबा मावो नामा अरन आगैया न'आव ना अफाय दं बाहेरायाव ना न'आव सालाकाथि खान्थालगुरि ना मारैबानि जोंनि न' खाथियाव मोनबोनाय दं आरोना थेन्थ'दोलाय देनो मैया आंखौ मोनथिनाय बायदि कमेन्ट फरायनाया थेन्थ'बाय होनहरबावो अनसाया ओमफ्राय थेन्थ' मारदोंमोनबो आङो मिथिबायना अनसाय आसरितखा न'आव न'आव सोर सोर दं आब' नोंस्रा जोंनिया न'आव बिहाव दं बिखुनजो दं आंनि बोराइ आंनि फिसाजो ओमफ्राय फिसाला आं 6 जन मा मावो अरन खोन्थाहरसाय मा मावो नोङो मिन्थिनो लुबैदां नितेश रय हेल' हेल' अनसाय मोनथिनायखायसो होनखादोंबा आं बोरै मिन्थिया नों थेन्थ'दोंमोन आं बागदावलायदां बिदि होनहरबा आर केजी कमेंट टू आईडी नितेश जी को फ्रेंड हो जाओ 2 आईडी से खामानिया ओरैनो खाथियाव NTPC आव मावो NTPC आवहाय जोंहाबो बेवाइया मावो आरोना क'क्राझारनिफ्राय NTPC आवहाय NTPC आंनाबो बोराया आगोलाव मावहैदोंमोन NTPC आव मावाना अफाय मावामोनथाय जायखिया बेनिया मामा खामानिफोरखौ नायनायमोन आरोना खामानिफोरखौ अबावबा पाइप नांगौनो अबावबा माबा नांगौनो बेबायदि नायनायमोन आरो आगोलावहाय मावोमोन ओमफ्राय हनै मावथेरनो हायासै न'आव ब्लद फैबाय अनसाय जि काम टुनो अनसाय होननाय लेंहरदों नोंखौ नितेशआ गावसिनावहाय आलासि जानो अरन जी काम टू आईडी से अरन आपको भी बुलाया है जाओ जाओ न्यू फ्रेंड काम इन बिदिनो आंनाबो खारानि बिदिनो आंनाबो खर'नि मा खारानि खामानि बिदिनो खामानिसोमोनदां सात मी 2 आईडी सात अरन ओके बोला है अरन ने आरके नितेश रय ब्लगजोंहाय फ्रेन्ड जादो 2 आईडी नो अरन नोंबा जादो नितेश जी आप कीजिए कारेन्टनि खामानि कारेन्टनि खामानि बेयो माबामोन आरो बे कारेन्टआव मावग्रा मा नामलाय बे आमाइनि नामा कारेन्टआव ना मावोथाय बियो लिडारसो होनदां बोरैबा नामोन बे आमाइया सोदोंमोन आरो बोरैबा नाम होनथारदोंमोनलै बावबाय आङो नामखौहाय शिबसागर ना बोरैबा होनदों सिनायोना बे शिबसागर ना बोरैबा शिबसरन ना शिबसागर शिबसरनसो मोनगोन नितेश कमेंट हर आंनाव नितेश अनसाय ने बोला है आपकी अनसाय की वीडियो में जाके कमेंट करना इसे बोला है ओके मैंने ब्लू हटा दिया था अभी ब्लू दे दिया वापस रिंकी दैमारि हेल' आगै हेल' वेलकाम आंनि लाइफआव नुजाफैनो हानायनि थाखाय रिंकी आगै मा ओंख्रि जानानै फैखो आगै दहाय नोंनि लाइफआव थांदोंबा आंहा दासो जेबो नङा दे थांजोब्बायसो मानसिफोरा मालायसो फोरोङो
आब' ए मालायसोनोलै खर'आ मेगन नुला खर'आबो थिग गैला मास्टारबो फोरोङो आं आब' मोजां दे आगै सना मावनानै जानांगौ जोंनानो नोंगुमैया खुरियाथारहाय एखे माबा साइकेलखौनो गोलाव गोलाव सालायनांगौ होननानैहाय सिङाव साइकेलसो सालायोमोन ना ओमफ्राय बेथनाबो थिग मथन मोनाखैमोन बे समाव नोंगुमै मावनाय समाव 6000 होयोमोन आरोना ओमफ्राय ब्लड फैगारबायलै न'आव ओंखाम ओंख्रिखौबो संनानै जानो बायोनो न'आवसो ट्रेनजों मोनायाव लांफैयोमोन बेसे थांलाय फैलाय खालामनो मास मोनथाम ना मोनब्रै मावनानै ब्लड खारबोगारबायलै लाइक होबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय रिंकि दैमारि मा ओंख्रि जानानै फैखो आगै हाय रिंकि डार्लिं सालाम आलैकुम सालाम आलैकुम नो हनै अनसाया माबायानो सारायानो खामदों नै अनसाय आंना नै सारायानो खामदों दहाय दालाय माथो मावो आब' गुमैया माबासो मावो गारिसो सालायो न'आव गारि दङ नालाय ओमफ्राय बे गारिखौ बिदिनो प्राइभेट गारि आरो सालायो प्राइभेट भारा सोरबा लिंहरबा थांबाय मोनबा मोनाबा स्टेन्डआव थाबाय बेबायदि आरोना अनसाय आंबो सालाम आलैकुम अनसाय जी काम एन्ड रिटार्न अनसाय हनै लोगो नांगौना नाङा नितेश लेंहरदों नोंखौ नितेश ने बुलाया है अनसाय जी आपको नितेश आप ही जाओ उसका ब्लू नहीं दिया है मैंने आप जा सकते हैं अनसाय के पास लेकिन अनसाय आपके पास जा नहीं सकती है क्योंकि उसको ब्लू नहीं दिया है मैंने आप जाके उसके वीडियो में कमेंट करके रखना बैग दे देगा वो भी अनसाय स्टेटस ओके बोला है अनसाय ने भी रिंकि ए रोंहांबायथ' रोंहांबायनो सालाम आलैकुमनिया आब' बैसागुआव थांनांगौलै दे आलासि जानो फैदोना फै जौखौनो संबावाखै आङो दाबो जौआ जोंहा बिहावा प्रेसार जायोना ओमफ्राय जौ गिसिखौ संबाथाय बादामालि बायदि लोंखोमायो आरोना बेयो ओंखायनो जौखौनो सङाखै दाबो बिदिनो माबा सप्ताह खनसे सिगां बा 9 दिन 10 दिनसो सिगां संसै आरोना रिंकि आगै जौ संदोंना सङाखै बैसागुनि माइब्रा एसे लांनानै माइब्रा एसे संफैसै माथा एसे संसै रुनाय माखासे संसै बारा लोंग्राबो गैखाया दाना बारा लोंलानो रावबो रिंकि फ्रेन्ड जादोनो नों जाहैदो गोरान आं नोंखौ ब्लु होना होनसै रिंकिजों जाहैदो न' मा गामियाबो नोंसिना जोंनियाहाय गसाइगाव गेवलांफुरि होनो मा सालाकाथि खान्थालगुरिया नोंसिनि बेसे गोजान जायो खान्थालगुरिनि ना मानिथाय बियो खान्थालगुरिनि मोनबोनाय दं आरोना जोंनि न' खाथियाव फंबाया सासे पुलिसाव मावो आरोना आसाम पुलिस ना माबायावहाय ओमफ्राय सासेया मा मावोथाय मास्टार ना बेबो आसाम पुलिसाव मावो ना अबेबा मावगोन ना सासेल'खामोनथाय फंबाया बावबाय आरोना दे लोगो जादो गोरान कमेन्ट खालामदो मा सोलानाय रिंकि डार्लिं मा ओंख्रि जानानै फैगोनो रिंकि आगै रागा लावसोमोन अनसाय ए बावदोंसो माथो साबस्क्राइब खालामखानायनो आरे थाम्फैया खाथिनो सिनायो नामा अलखा होनो आरोना नामा अलखा ओमफ्राय बिनानावना सल'खा ओमफ्राय फंबायना मा नामथाय फंबायनिखौ आं मिथिया आरो नंगौ नामानो अलखा सलखा ओमफ्राय फंबायनिखौ मोनथिया आङो फंबाय सानै बायदि मोनदों आरोना आङो सासे न'आव थायो बिफा थैबायगोन बिमाल'
आंनिखौबो चेक खालामदो रिंकि सिनायदो सिनायोना फंबायना मा नाम मोनलाय होनहरलाय सिनायगोनदां आङो फंबायनि माबा मोनसे गोसोआव फैगोन खोमा आं फंबायनि नामखौहाय जोंनि न' खाथियावनो दे आब' होनबा गुड नाइट दे गुड नाइट दे जाहांला नों जायो नुवाखै मेगना बिसि गिदिर गिदिर नुवाखै दा उन्दुनो ओंखारबा नैबेखौ ओरै दिसथाब फन दाहरबाय था दे आब' होनबा गुड नाइट आंबो उन्दुनोसै गुड नाइट जागोन अनसाय रिंकि दैमारिया नों जागोन अनसाय मेगना फिसा फिसा जाहांबाय नोंना जायाखैलै ओरै खेबगोन दा ओरै जा गरमसो मोनबाय आङो खयथा जाखोलै दिनै टाइमा 10:30 आधा घन्टाल'सै आंनि लाइफआ आधा घन्टानि सिगां जिर' जाबाथाय दोनसै आङो रावबो थालाबा सोर सुनि बियो कल हरनाया बिलोगो फन हरगासिनो माबा मोनायावसो फन हरलाबायबाय पद्म बर' हाय आब' हाय वेलकाम आंनि लाइफआव माबायाव एलबियाव नुजाफैनो हानायनि थाखाय आर'नाइजों बरायनाय थाबाय ना मा होनो मा ओंख्रि जानानै फैखो पद्म बर' आगै अनसाय हा पद्म बर' मा खबर आब' खबरा बिदिनो मोजां गाज्रिनि गेजेराव दङ आगै मा होनबावनो मानसिनि जिउ दानो मोजां दानो गाज्रि दासो मोजां रायलायदों दा मोनायावबा मा जायो जा गरम दिनैहाय नोंहालाय मारै दं पद्म आगै आरो मा ओंख्रि जानानै फैखो एस बर' क्रेसन हाय आब' मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जाहैबाय जोंनिया आलु टमेट' बाथोनसो आलु टमेट' बाथोन अबिनास ओंख्रिया ओमफ्राय सबिन एवनाय मारै दं नोंस्रालाय एस बर' आरो अबिनास ट्रेभेल दं आब' बिदिनो गेजेरावनो पद्म आगै अबेनि मोनलाय नों एसे खोन्थाहरलाय बावबाय आङो अबेनि मोनथाय नोंस्रा मा ओंख्रि जानानै फैखो एस बर' बयलार जाबोगोन ना माखो अबिनास मा ओंख्रि खोन्थालाय गरेस्वरनि आब' नोंबो गरेस्वरनि होनबा ना गरेस्वर थांफेराखै दे खोनादोंसो आङो गरेस्वर नों मों आदाव आंना बुजियासै एस बर' बुजियासै आं मोजाङाव दं ना मा होनदों मों आदाव आंना बुजिफायनाय आंनि बुजिनाय अबिनास लोगो गैयाब्ला जादो दे आंबो जागोन अबिनास अनसायजों लोगो दंना गैया पद्म लोगो जादो दे नोंनो जाहैदो दां अनसाय नोंखौ ब्लु होना होनोसै आङो नै दांबाबो जाबावाहाय मबाइलफ्राबो मोजां मोजांसो होनदोंना जोंहा आलु आरो करला गोखासोमोन गोथावहाय नोंनो जाहैदो अनसाय नै नोंखौहाय आङो ब्लु होना होबाय आरोना गसाइगाव फैथाराखै नामा अबिनास ट्रेभेल ब्लग्स गसाइगावहाय
बावथारला सैथोफुर मेला जाथारलाय नै फैसा दोनथुमखादोंना दोनथुमखायाखै अबिनाश दावदै खेला गेलेनो थिग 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 सोर थांदों सोर फैदों थांसैबो होनलाङाखै साबाल'सै आइफन लादो ओखि नों बायना हरनो नों बायना हरबा लागोन आंना दालि जहल आरो अमा बेदर आरो आलु गोथाव गोथावथार माथो गोथाव गोथावथार मानसिखौनो खम मोनथारदां दिनैहाय ओरै फै जोंनिथिं सैथोफुरावहाय मेला जायो दावदै खेला बायदिसिना बायदि बायदि मेला जायो अनसाय गेलेनोबा आब'नाबो 1K जासिगोन जुजिबाय था आब' मोजां भिडिअ लाबोनो मा होनबावनो आरोना पद्म आगै भिडिअखौनो खेबनायानो जाया मेरला रेजेन दं जोंनि हिन्जावफोरना भिडिअ खेबनो जानाय लोंनाय ओंखाम ओंख्रि संनाय आलासि फैनाय बेबायदि मेरला रेजेन दं आरोना ओमफ्राय खिन्थु बानाय मोनो आरोना मा खालामनो बायो फिसाजों फिसौजों आख' फिख'नो भिडिअआ दङ बानायनाय ओमफ्राय इदिट खालामनांगौ दा मोनायावसो इदिट खालामसै आं गाबोन हगारसै ओमफ्राय आंखौबो 1K र' दामानि थांनाय जायाखै आब' गसाइगाव बाजारावहाय ए मा मेला आब' मा होनोमोनलाय बिदिखौ महामाया दाहाम अबिनास खालामबाय नोंबो खालामदो अबिनास आगै नोंखौहाय नोंनि बिसुगे अनसाय स्टेटास बड'आ साबसक्राइब खालामना होबायनो नोंबो साबसक्राइब खालामना होदो बेखौहाय आंनाबो केमेरा मोजां नङैनि थाखायनो भिडिअखौनो लाबोनो हायाखै आब' नंगौथ' आरो आंनाबो केमेराया मोजां नङा माबासो आंना मबाइला दाम खमनि 6,500-7,000नि मा मबाइल माबा पक' 3GB रेमल'नो आंनिया मबाइलाहाय 3GBल'नो 3GB रेम ना मा होनो बिदिखौ 3GB रेमल'नो मबाइलालाय दाम खमनि गोजा मोनसे दङ रेडमि 9i बेखौ नानैसो लायो नोंना 5,000 ना 50,000 जागोन नोंना मबाइलखौनो सोलायनांसिगोनसो बोरायजोंहाय सानैल'सै थांजोब्बाय सोर सोर थांखो खोन्थालांदो दे अनसाय खालामनोसै दे आं थांबाय अनसायनिया दे थांदो आं थांबाय अनसायआ थांसै र' रेन्ज लाखिनां मोनलाङा आंनि रेन्जखौहाय आंहा नांगौ बिफर बर' बाबु जावा बिफर बर'आ भिडिअ तारिखायनो भिउसखौनो लाबोनो हाला आब' आंबो नोंगौथ' आरो माबा लाइभ फैबाय था आगै आंनियाहाय 450 ना 500ल'मोन
ओमफ्राय लाइभ फैबाय थानानै साबसक्राइबारा बिराद बारायदों आरो आंना ना। ओमफ्राय आनसाबस्क्राइबबो जायो ओमफ्राय साबसक्राइबबो जायो आरो। ओमफ्राय मेरला हनै बिबोनांफ्रा फंबायफ्रा अननानै एक्सट्रा आइडिजों सापर्ट खालामहरदों। साबसक्राइबारालाय बारायदों ओमफ्राय भिउसआनो फैया आरोना। भिडिअखौबो हगारथारैलाय नङा, हगारो आङो। मा खालामनो, माबा जोंनि भिडिअ हगारनायफ्रासो माबाफोर भुल जायो नामा, माबा सेटिंफोर खालामनायासो। ओमफ्राय हाय बिफर सालाय मालेकुम होनलायबाय नै बिहा। नुबाय सुनिया बोखारथारबाय दा। बोखारथारबाय दा। माखौ? मा बोखारामोन आंलाय? मा बोखारदों? रेन्जखौ होनदों। रेन्जखौ मोनलाङा, आंहा नांगौना। बाङा सिङा जाहरनांगौ। अनसाय मार साला अखम। गुड मर्निं अल, गुड मर्निं एडभान्स। सेम टु इउ बिकुंगुर। नै माथो बेटारि गैला। मबाइलाबो आदारानो गैला माथो। सानफा मानि सेरो बिसुनिनो। नै बिखुंगुर दामनांसिगौ अनसायखौ जोंहा लोगो जानानै सानैजों। अनसाय बस नुदों नै, अनसाया मा होनदों? आं फैनायाव मानो फैयो हो बि होनदों। आंनाबो 2K जासिगोन थेवबो भिउसआनो फैथारा। आंनाबो फैया, जोंनि हगारनाय सिस्टेमफ्रासो जाया नामा। सोरबा इउटुबार गिदिरफोरजों लोगो मोनलायलायोबा सोंजागौमोन आरोना। जेनेब्ला माबामोन एनिथिं एमजेमोन, प्रकासमोन बा दैमुमोन, बिसोरजों लोगो मोनफ्लांलायबा सोंथारगौ आं बोरै बोरै आपलड खालामो। माबामोन दतमा बयमोन, ओमफ्राय बे सासेया मा होनोमोनलाय इन्टारटेनमेन्टमोन, बिसोरखौ लोगो मोनोब्ला आरोना। सुनिसो नोंना मबाइला? औलै नों बायनानै होफैदो अनसाय, होमबासो भिउस फैसिगोन। नै क्लिपखौ माबायदि थेबना लादों आङो। आब'ना मा ओंख्रि जाखो? फोरमायागै, जोंना ओंख्रिया आलु टमेट' बाथोनसोलै, दिनै मिरामिस जायोना। ओंखायनो आरोना। लाइक होआखैबा लाइक होदो बिफर उन्दु आन्द बिमा। मा आन्द बिमा? उन्दुद'सो होनोमोनदां बे। हर लावबाय। हर लावबाय। बारि सुमन सरकार बड़ी कौन जायगा जानते पारी में बड़ी कौन जाएगा जानते परी। वेलकम सुमन सरकार, आपने क्या बोला है मैंने समझ में नहीं आया है। क्या भाषा है ये, नेपाली क्या? बिफोर बि बस माजों जाखो? मा ओंख्रि जाखोनो बिखुंगुरागै? हगारनायफोरानो जामारा जोंना आब'। नंगौगोन, हगारनायफोरानो जाया खोमा। आरो जोंबोथ' सिलिब्रिटि नङा नालाय, ओंखायनो जोंनिखौ बारा माबाया आरो। होनबाबोथ' मानसिफोरनिखौ जा नायो आरोना। दिपालिखौ लेंहरबाय। लेंहरलाय होनदों। बारि कौन जायगा जानते पारी। मा होनदोंथाय नैबे सुमन सरकारा? सोरबा बुजियो नामा खोन्थाहरलाय। सुमन सरकार, आपने क्या बोला है मुझे समझ में नहीं आया है। प्लीज हिंदी से लिख सकते हैं आप। बिफोर बस एसे लावबावथों र'। अनसायखौ खालामना होबाय दे साबस्क्राइब। अनसाय नोङो साबस्क्राइब खालामबायनो अबिनाशा। आपका घर कहाँ पर है? सॉरी दे, समझ में नहीं आया था आपने किस भाषा से बोला है। मैं क'क्राझार डिस्ट्रिक्ट से हूँ। बिफोर बस दिपालिखौ अनसाय बस
आसो लेंहरनो हायो नङा होमबा होनदों। बिफोर बस दालि ना फ्रायमोन। बिरबाय मिक्स हेल' आब' लाइदान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। थेंक इउ अबिनास होनदों अनसाया। बि बस हामा थाब थाब उन्दु नांगौ हामा गाबोन थाब सिखारनांगौ ना। दानो उन्दुबाय नोङो दानो उन्दुनोसै आं हले उन्दुनोसै 11टायाव। आब' नाम्बारखौ खोन्थाहरलाय दे रावजोंहाय। नाम्बारखौ खोन्थाहरलाय दे रावजोंहाय। फेसबुकआव अबिनास फेसबुकआवहाय हरगोन। होद थाम्फै साला मा मोनो मानसिनि थैखौ लोंनानैलाय। जों नोंसोरखौ खि माबा खालामदों नामा? कमेन्ट नुजा हैयाखै नामा? अह नै दासो फैदोंथ' पियार जासुला नोंनि कमेन्टआ। आब'आ बेसे फरायनाय? आङो बारा बुरजा फरायाखै। आङो पिअ पास ओमफ्राय पिअ पास जानानै पिअ होबाय हाबा जाबाय फेल जाबाय आरो होफिनबावबाय आरो फेल जाबावबाय आरो होफिनबावबाय ओमफ्रायसो पास जादों आरोना खननैजोंसो लासिंसिंनो ओमफ्राय पास जानानैहाय सेमिस्टार फरायदोंमोन आरोना 3 सेमिस्टार बेक दंमोन 4th सेमिस्टार जाबायमोन आरो 3 सेमिस्टाराव बेक दंमोन ओमफ्राय बिनिफ्राय नानाबाना फरायनाय जायासै आरोना। अनसाय आंहा 90आवसो उन्दुगोन मा 90। जोंहा थाम्फै फिसिनाय दंहाय थाम्फैया जि गाज्रि। हरालै थगायोसो आंनोबा हराखै बियो। मा होनदों अनसाया? हरगोन र'। जोंहा अबिनास आगैनो हरगोन आंहा अबिनास आगैजों माबा सर्ट माबा लानांगौ सर्ट भिडिअ'। बिफर बस बेथ' नंगौ र'। दा लाइभ जोब्बा आंनि भिडिअ'खौ फुल वाच खालामना हो आब'। पियार जासुलानि भिडिअ'खौ नायखाबायदां आङो नायखानाय बायदि मोनदां। ना गोदान होदोंबा नुवाखै दे। येस राजपुत हेल' वेलकाम यस राजपुत। वेलकम मेरे लाइफ में आपको भी एक आर'नाइ से स्वागत कर रही हूँ मैं। दे सोर गोदान दं लोगो खालामदो। यस राजपूत आपको फ्रेंड चाहिए तो फ्रेंड करो सभी आपको बैक करेगा। ब्लू साइड तो बोलो ब्लू करके देगा मैं। You are welcome on site होनदों। बाबु बिमा बारा गोबाव थानांला सेंग्राफोरा बिराद दुस्थ'थार नोंखागौना। उन्दुनोसै र' दहाय होनायमोन। आब' सोना मा ओंख्रि जानायमोन? ओंख्रियाहाय माबा आलु ओमफ्राय टमेट' बाथोन संदों आरोना ओमफ्राय सयाबिन एवनानै जादों। आंथ' जाखाया सयाबिन बायो आं सयाबिन जानो। पियार जासुला जाबाय नों आंजों लोगो। माबा जि मोजां होनखाबायहाय जाबाय नों आंजों लोगोलायबावसो। आब'ना बैसोआ बेसेबां आं बुरिबायथ' बुरिबाय आङो माबा जाबाय 28 जाबाय 28 जाबाय बुरिसे बुरि हयसे। बे बिमा सना होननायखौ आंखौलाय बे मा सना होनलायखो आंखौलायनो मा आरो पियार जासुला दे लोगो खालामदोनो र'
बिखुंगुर माथो दांबाबो जायालै पियार जासुलायाबो र' मामा एखमबा ना माबा दांबाबो जाया आरोना पियार जासुला बिखुंगुरजों लोगो जानोनो नोंखौ ब्लु होनानै होबाय आं अनसाय दिपालियालाय बहा दङ दिपालिया उन्दुबाय खोमालाय दिनैहाय दिनै फैयाखैथ' आंनि लाइफआव बियो बिखुंगुर इसिमाथर नों थांदो दां पियार जासुला बेनियावहाय बिसिनावहाय थांनानै फैदो आरोना अनसाय दिपालिया मा खबरनो मैयासो फैदोंमोनलै दिपालिया गैया डाटा गैयियानो सुननि दिपालिया ना बिफर गैया डाटा डाटा जोब्बायनो नेट जोब्बाय आंनाथ' बेटारियानो जोबनोसै नै बेटारियानो गैला 15%ल'सै मा खि मोनजानो सार्ज होआखै आङो सोर फुल वास खालामदो नामोनलाय दहाय र' सोरमोनथाय बोरो दा लाइभनिफ्राय ओंखारबा पियार जासुला दा नायनोसै गोसो आंनि लोगोखासो बियो बिनिखायनो SMS हरनो थिनदों आब' आंनि लोगोखासो सोरो दे सुना हरलाय दे सुना हरलाय मा सुना हरनोलै बिखुंगुरा ए होमबालाय आं रेन्जखौ लाखिफिनसै आंहा बाङा सिङानो हरनांगौ रेन्जखौहाय लाखिफिनबाय आं बेनिसो दिपालिया बिफर सिलायलायदो सासे सिख्ला नुस्लाबनो हाया बिसोर सिलायनाया बिखुंगुर बर' अनसाय नों थानायावनो बिदि जाबाय नामा दिपालिया दिनै हयबो रिसार्जफोर सोना हरबानो जायो ने बिखुंगुर आब' नों बेकग्राउन्ड मिउजिकखौ एसे खम खालामना हो ब्लग भिडिअफोराव जागोन दे आगै खोन्थाहरनायनि थाखाय थेंक इउ आगै आंनि गोसो गोरबोनिफ्राय मानोना बेबायदि बुंहरग्रा रावबो गैया आरोना नों फार्स्ट टाइम बुंहरदों आगै स' थेंक इउ गोजोननाय थाबाय नोंनिसिम फोरोंहरनायनि थाखाय आगै मानोना आंनि गोरोन्थिखौ आं नुवा आंनि भिडिअखौ आं मोजां मोनो नायबाय थायो बार बेनो आरोना मानसिफ्रा मोजां मोनो ना मोना मिन्थिया नाथाय नों खिन्थाहरबाय बिराद मोजां मोनबाय आरोना बेकग्राउन्ड मिउजिकखौनो होबावलासो आं अबावबा एबारनिफ्राय आंना बे निउस फरायनाया सोर मा नाम खिन्थालाय अनसाय नंगौ नामा वेलकाम आब'नो नंगौ होननाया ससे रायनानै लागोन ससे राननानै लाजानाय बुस्थु ओइ लाफा मोनदों ना मा मोनदों नोंलाय नै र' दिपालियाल' गाबोन फैदों खिथाखागोन आं बिखुंगुरजों अनसायजों नोंखौ माबा होनदों होननानैहाय नों गावनि भिडिअखौ प्ले खालामनाङा आब' आं आंनि माबाजोंबो नायो आंनि आइडिजोंबो ओमफ्राय दस्रा आइडिजोंबो नायो आंना ओंखायनो वाच टाइम जालाय लांला कंग्रेचुलेसन अनसाय आरो बि बस कंग्रेचुलेसन हरलायथारदोंहाय ओंखायनोसो जाया होनदां आंनियाहाय ना फुल माबाफ्रा जाया खोमा मन्जुलि मा निउस फरायनाया नोंगौ बेखौ नुवाखै नोङो बेखौ साइनबर्डखौ नुवाखै नोङो अनसाय
क'क्राझार थांगासिनो आङो र' सानब्रै सानबानि उनाव अनसायनिसोलै दिपालिया बिफर बस र' दिपालिखौ लेंहरथारनानै खिथाथारसै आं बिसोरखौहाय आदै आंखौ थाम्फै अरजोब्बाय अनसाया मिनिबावबायसो नै महेश आगै फैदों जोंहा हेलौनो हेलौ बिफर बर' बाबु बिमा नोंना मेगना जालालै सना जाला नै मेगना एसे 11ता जाहांबाय नालाय जोख्लोबहांबाय आरोना अनसायखौ गन्थंआव नैबिजों थेबना होथारसिगौ आं मोनफ्लांबा क'क्राझाराव थांबा लालायनिखौ लांफानानैहाय ओरै थेबना होनां बिदिहा साबायसो सोर सोर दं लाइक हरद' मामा महेश दैमारि आगै लाइक हरना होदो दे मोनसे स्रायनो जोंहा मा ओंख्रि जाना फैखो महेश आगै बिफर बस मा बाबु बिमासो जाबाय नामा बाबुनि बिमाखाना आंलाय अनसाय बिफर अनसाय नोंलाय मानथिनिखौ लोगो अनसाय नोंलाय माथिनिखौ लोगोगोन बुजियासै आं मा होनदों बिफरा आब'आ मा जायगानिमोनलाय आङो गसाइगाव गयबारिनि जन्म जादों गयबारियाव देरदों बामुनखुरायाव हाबा जादों बामुनखुरानिफ्राय फरायदों लिरदों बामुनखुरानिफ्राय जास्ट जन्मल' जादों गयबारियावहाय आरोना गसाइगाव गयबारियावहाय फुजिमोननि गामि जोंना फुजि एक्ट्रेसनि गामि थाम्फैयाबो अयथासारखा मायदि लाइक हरबायगोन माबाया जोंना महेश दैमारिया थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बाजैया बबेनिमोनलाय होनि र' आङो गसाइगाव गेवलांफुरिनिहाय आगैमोन महेश ब्र' जाखांबाय नामानो महेश ओंखाम जाखांखो ना माखोनो होबाय दे बाजै लाइक थेंक इउ महेश पियार बर' चेनेल हाय आब' हाय नै पियार जासुला पियार बर' एखे चेनेलनि नामा वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमावहाय मा ओंख्रि जानानै फैखो पियार बर' चेनेल आगै अनसाय खोन्थादो दाना माखौ खिथानोमोनलाय बावलायलांबाय बिब्र' दासो जाखांदों आब' खबरालाय दोनबायना आब' खब'आ दानबायना बुजियासै आं खब'आ दोनबायना मा खब' पियार जासुला नोंबो दासो लाइक होदों पियार जासुला आगैयाबो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय पियार बर' चेनेल नोंबो लाइक हरदो दे आगै हरबायहाय सनाया जोंहा सेंग्राफोरा उन्दुहोलालै बिमा थांलायबाय नै साथाम लाब थांलायबाय आब'नाव इस्टार दङना दङ इन्सटाग्राम दङ मन्जुलि ब्रह्म दे आंना जेरावबो बे फेसबुकआवबो बेनो बे नामानो जेबो आलदा माबायाखै आरोना मैसो बेदराबो मैसो बेदरखौ आं गोथाङाव थावनाय मोना माबायाव गोरानाव गोथाव मोनो मैसो बेदरखौ आंबो जायो आरोना खानायावसो ओरै थेबनांसिगोन क्लिपखौ अनसाय माबायदि नुगोन ओरै थेबबा फाग्लि नुखायो माइरि गोथाव मोनो गोरानाव पियार ब्र' मालायसो होनदों नै सोरखौ होनदों पियारा सानै दङ दै जासुला सासे बर' सासे दं सानैबो बर'खा आरो खिन्थु नामा
साबाल'सै अनसाय खारबाय नामा नों सुनि खारबायगोन अनसाया माबाजों क्लिपजों खेबजानो नागिरनानैहाय साब्रैल'सै सोर सोर थांदों खोन्थालाङाबो पद्म लोगो खालामदे अनसाया दिपालिखौ लोगो लाहैबाय र' पद्म जोंहा बिखुंगुर आगैखौ लोगो खालामनो आं रेन्स होनानै होनोसै नै दांबाबो जायालै एखमबा बिखुंगुर आगै नोंखौनो रेन्स होबाय आं पद्मनाव थांनानै लोगो खालामनानै फैदो पियार जुसला गुड नाइट आब' गुड नाइट बाय बाय मैसो बेदरखौ होनदों आं बाजै बेखौनोथ' होनदों आंबो मैसो बेदर माबा गोरानाव गोथाव होननानैहाय नै नोंगुमैया हंख्रदगासिनो दं जोंनिया आब' सना उन्दुआ नामा 11था जानोसै नामा आयुलै थाम्फैया 11था जानोसैबा उन्दुनोसै पियार जासुला बाय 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 थांबाय अनसाया खारख्रावलांबाय बे इउटुबाव बेरायनो थांबाय बे थाम्फै अरनानै मानहोजोब्बाय आंखौ आखायाव 8 जन गाहाम दं रावबो कमेन्ट हरा ओमफ्राय नै हाबदों नै थांफिनदों मानसिफोरा आंबो उन्दुनोसैलै बाजै दे उन्दुदो दे महेश आंबो नोंसोर थांजोबबा उन्दुनोसै आरोना 11थासिमल' थाखायो आङो खारबाय बे अनसाय बबेखायनोथ' खारबाय अनसाया खारबाय नितेश पियार जि काम टू आईडी पियार महेश प्र सापर्ट होबाय दे सापर्ट होबायनो महेश आगै न्यू फ्रेंड काम टू आईडी सात पियार आगै हनै नोंखौ लेंहरदों बिमा उन्दुसैलां दे सना दे गुड नाइट बाय बाय न्यू फ्रेंड काम टू आईडी सात पियार नोंखौ नितेश रयआ लेंहरदों नितेश रय ब्लगाहाय मोननै आईडीजों सापर्ट हरगोननो सापर्ट खालामबानो जाबाय गाबोन फुङावनो सिखारनांगौ आंहा दे महेश सना दे बिफोर जि काम टू बिफोर हनै लेंहरदों नोंखौ बाय बाय बाजै गुड नाइट बाय बाय नितेश ब्र काम टू से नितेश आपको बिकुंगुर बुला रही है on Niतेश जी support me on bye bye guys bye bye KK I'll be return okay I'll be return PRG I'll be return Niतेश
पद्मआ मा होनदों जोंहा गैया आब'आ आंखौ भिडिअफोरखौ नायोना आंनिखौ पद्म आगै आङो नामफोरखौथ' नाया आरोना जायनो नटिफिकेसनाव हाबफैदों बेनिखौ आङो लाइन नायै कमेन्ट हरजोबो आरोना नायैहाय खिन्थु नामफोरखौ नायनाय जाया दे आङो सोरनो हरदों सोरनो हरा थाङोना थाङा बेनो ओमफ्राय एखमबा सोरखौबा नायजोबनाय जाया माबानाय जाया बेबायदि जायो आरोना ओमफ्राय बिफोर बस बाय थांबाय बिफोरा दा चेक खालामबाय दं माबा पद्म बर' स्क्रिनशट दोननांगौ स्क्रिनशट दोनखाबाय आं दा नायगोन आं बेटारि जोबनोसै आंनिया नै आब'नि कमेन्ट फैना दं आंनाय आब'नि कमेन्ट फैना दं आंनि कमेन्ट थांना दं नामा इट इज पियर जी चेक फुल के डन किया है मेरा रिटर्न गिफ्ट पद्मजी कम टू हनै नोंखौ लिंहरदों पद्म आगै नितेशआ मालाय माबाजोंबो जानांगौलै मालाय हारिजोंबो फ्रेन्ड जानांगौ होमबासो एसे भाइराल जायो भिडिअफोरा मिथिबायना पद्म आगै बाय बाय नोंबो थांसै बिखुंगुर र' रेन्ज लाखिनां थांदो बाय बाय गाबोन फैफिनदोलाय सोलाबबा दसे नितेश काम टु से नोंखौ खालामबायनोमोन ना बिफोर बियो खैथायाव होगोन आब' लाइभखौ गाबोन आंनिया बिदिनो 9टा 9:30 बिनिफ्राय होनाय जायो आरोना सामफ्रामबो होनाय जायो मोनायावसो होयो आं मानोना सानाव सोलाबा आंहा बे खानायाबो रानाखै आंना दहाय खर' लोबनाया नै गैला बेटारिया नितेश जी अके ब्र' आं फैफिनबाय आब' उन्दुवाखै नामा पुर्निमा आगै दाबो बेटारियानो गैलाहाय नै नङाबा थाजाबावगौमोन लाइभआव आब' नों मा जायगानि मोनथाय आङो माबानि क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव नोंहालाय अबेनिमोनलाय पद्म आगै आं दहाय सोंखांखाबायमोन नामा उदालगुरिनि होननाय बायदि मोनदोंमोन आङो बाबुआ उन्दुबाय पुर्निमा आगै फैफिनबाय नै गरेस्वर बावदों दासो गोसोआव फैदों गरेस्वरनि आब' सानसे लोगो हमनो थांगोन र' आब' नोंखौ दे फैबानो जाबाय फेसबुकआव फ्रेन्ड जाबानो जाबाय मन्जुलि ब्रह्म दै फेसबुकआवहाय अनसायाहाय गिनोनो फैफिनबाय आरो बियो आब' बेरायहैयामोन बेबा रावबो सापर्ट खालामा आब'
नों थांनानै सापर्ट खालामहैदो थां। उन्दुबाय बे आब'। उन्दुबाय दे, उन्दुथोंसै। बिन'द आदामबिल, हेल' मैडम क्या सोच रहे सोच रही कि कोई कमेंट क्यों नहीं कर रहा है, ऐसा सोच रही थी। क्या सब्जी खा के आया है विनोद अडम्बिल? प्लीज लाइक कीजिए, कोई लाइक नहीं किए तो लाइक कीजिए प्लीज, प्यार से लाइक दे दो। लियाकत खान, हेलो डार्लिंग, हेलो वेलकम माय एलपी में। आब'ना सब्सक्राइब साबेसे फिसाजो फिसाला दं? सासे फिसाजो सासे फिसाला दङ आंनिया, सानैल'खा। नैबे फार्स्ट मास बाबुआ, ओमफ्राय नानिया 10 बोसोर जाबाय आरोना नानियाहाय। ओइ बाबा, वेर आर यू फ्रम? क'क्राझार डिस्ट्रिक्ट। माला उन्दुगोन दे आरोखि, उन्दुनोसै, दोननोसै आं, बेटारि गैला। टाइमा 11ता जाबावबायसो। बेटारि नाय जोब्बाय खरिसे। आं लायनोसै दे सनाजों कल, लायनोसै दे सनाजों कल रायलायनोसो आं। दे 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 रायलायदो दे। रायलायहैदो दे। उन्दुनोसै आंबो। हाय बेबी, सपोर्ट नहीं किया है तो सपोर्ट करो, लाइक नहीं किया है तो लाइक करो। लिया कार्ड मिनी लाइट एसे मिनिनो दोनबाय नालाय मिनिबाय आरोना एसे। आं थांनि, बाय बाय, गुड नाइट अनसाय। बिसोर लाइकबो हरा मुंबो हरालै मानसिफोरा। हाय अरुणा, नाइस टू मीट यू। अरुणा कौन अरुणा है? अनसाय है, अनसाय अरुणानि आब'। बाय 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 पियार बर', आंबो थांसै, उन्दुनोसै आंबो। फिसाजोखौ देरबा लायगोन आब', लांफै लांफै, हरगोन ना, हरदो लांफै। जियन सिंहाल, हाय हाय हेल'। गोदान गोदान मानसि फैलाबायदोंलै। बाय गिदावदो इजिरखन आन्दाज नामा? बाबुआबो इन्दास नामा? बाबुआ आंजों दङ नै दाबो। वेर आर इउ फ्रम? क'क्राझार डिस्ट्रिक्ट। बाय बाय, गुड नाइट। कल वापस आना है शाम को 9 PM को। अभी मैं रखती हूँ, बाय बाय, गुड नाइट। ओके गुड नाइट मैडम, बाय बाय। कल आ जाना 9 बजे को। बाय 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 बाय, सो बाय।